सार जों मिथिनो मोनदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जे मोनसे बिबानगिरिफोरनि गेजेराव गोनांथार सावरायनाय जादों मा सावरायनायमोन बियो सार? बियो 6 दाननि उनाव जाबाय थानाय बिटिआर गोरोबथानि मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जायो। बे मेलाव हम मिनिस्ट्रिनिफ्राय एडिशनेल हमनि सेक्रेटारि बिथां पियुष गयेला लिड खालामदों आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिजों लोगोसे गोबां बिथांमोननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिस अफिसार्सफ्रा बाहागो लादों आरो जोंनि बिटिसिनिफ्राय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो लोगोसेयै स्टेक होल्डार्स बिटिआर एकर्ड बावहाय इउबिपिअ एबसु आरो लोगोसे बावहाय इउनाइटेड फराम एक्सचेन्ज बिनि बिथांमोन दंमोन। बियो 6 दाननि उनाव थांनाय बोसोराव जे नभेम्बर 30 तारिखआव जादोंमोन बिनि उनाव दा बियो देग्लाय बोसोरनि गिबि खेबनि मोनसे रिभिउ मिटिं। सार जों मिथिनो हागोन नामा जे बे सावरायनायाव गुबैयै मा आयदाखौ लानानै सावरायनाय जादों? गुबैयै मोनफ्रोमबो क्लजखौहाय क्लज बाय क्लज सावरायनाय जायो। बबेबानि दिनैनि जि माने एमसिसिनि सोलिबाय थानाय समाव बिथांमोना बे मोनसे जइन्ट मनिटरिंनि बाथ्राखौहाय सावरायनाय जादों। बेखायनो बेवहाय जिखिनि राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय जेरै 1 नाम्बाराव बाउन्डारि कमिसननि जि बाथ्रा बेखौ लानानै अलरेडि बे बाउन्डारि कमिसना जिहेतु 30 सेप्तेम्बर 2024सिम माने बे एक्सटेनसनाव दङ समाव फैबायना बिसिम दंहैयो आरो बेखौ लानानै आरोबाव गोदान चेयारमेन जे बावहाय एपइन्ट जाबाय बिथां कल्याण चक्रबर्ती होननाय दा बिथांमोना बिनि आपडेटखौ होनाय जादों। मानोना थांनाय समाव आशिष कुमार भुटानिमोन बिथाङा माने अफिसियेलि बे माने एसाइनमेन्टनिफ्राय गुबुनाव थांनायखाय बे सोलायनाय जाबाय। दा बे जि खामानि सोलिबाय थादों बेफोरनि सायाव माने इन्सट्राक्सन होनाय जायो जे माने सुन आफ्टार एमसिसि लोगो लोगो माने खामानिखौ स्पिड आप खालामनांगौ बेफोर बाथ्राखौ बाहाय रायलायनाय जादों। आरो बिनि अनगायै गासै जे मेन बाथ्रायाव जों जेरावहाय माने प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा स्कुलनि बिनि सायाव आसाम गभर्नमेन्टआ रिप्लाइ होदों आरो बेखौ लानानै आसाम सरकारनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआ जिबादि स्कुलनि लिस्ट हरनाय जाबाय बिनि सायाव जिखिनि बिथांमोना रिभिउ खालामनानै आरो जिखिनि नायबिजिरनानै मोनदांबाय आरो बिनि सायाव आरोबाव खेबसेबाव नायबिजिरफिननायनि मोनसे थिरांथा दोनदों। होनबा गोबां फरायसालिनि गेजेराव माने भेन्सार स्कुलनि जि समाधान बेखौ नांगौ होननानै जोङो जि स्कुलनि लिस्ट बिटिआर ओनसोल आरो बर' मिडियाम आसामाव थानाय बे माखासे फारिलाइया दङ। आरो गुबैयै हा हुनि खोथाखौ लानानै सावरायनाय जादों। फरेस्ट डुवेलार्स राइट्सनि खोथायाव सनितपुर बिस्वनाथनि आद्रा थानाय गामिफोर जाय बिथांमोनहा हानि मोन्थाय मोनाखै लानानै दिनै स्पेसियेलि माने बिथोन होनाय जाबाय जे थाबैनो थालांनाय जिखिनि इस्युसफोर दंबावो बेखौ समाधान खालामनो आसाम सरकारखौ डाइरेक्सन होनाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव मावगोन होननानै बिथांमोना केस बाय केस गामि एबा एफआरसि वाइजै बबे एरियायाव मा इस्यु जादों बेखौ डिसि लेभेलनिफ्राय लानानै समाधान लानायनि राहाखौ आरो बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामगोन। जिखिनि डेटा आरो जिखिनि थालांनाय गामि न'खरफोर दङ बेखौ जोङो बिथांमोननो माने मदद खालामगोन। आरो बिनि अनगायै एकर्डजों जिहेतु जोंहा एनजिपि बिथांमोना डिसबेन्ड जाबाय बिनि उनाव केस विथड्रलनि बाथ्रा बे एकर्डआव दङ 9.4 क्लज बादियै आरो दिनैसिम बेसेबां माने विथड्रल जालांनाय बिनि सायाव 263 नि खोथा माने बे केसआ विथड्र जालांबाय आरो बिनि अनगायै जि हेनियास केसेस दङ बेखौ आसाम सरकारनिफ्राय माने मानगोनां गेरेन्ना बिथाङा माने रिपर्ट होबाय जे जिखिनि हेनियास केस दङ बेखौ केस बाय केस मोनसे जे स्क्रुटिनि हाइ लेभेल कमिटि दङ स्टेटआव बिथांमोना बेवहाय नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ माने विथड्र खालामनायनि राहा लानायाव बिथांमोनहा केस बाय केस बेखौ सालिजारि खालामदों होननानै फोरमायनाय जाबाय। आरो बिनि अनगायै ओरैहाय मुंख्लं न'खरनि थाखाय एक्सग्रेसिया मोनहोनायाव दिनैसिम 592 बिथांमोना बेखौ माने बिलाइनाय जाबाय बे रिपर्टआ क्लियार जादों। आरो जिखिनि आद्रा दङ बिनि सायाव माने माखासे सोंलु बेरखांदों आरो बेखौ लानानै
जोङो हिरेन नाथ सार बिथांजों सावरायगोन आरो आसाम सरकारजों सावरायनांगौ दं होननानै जोङो बेखौहाय सानदों आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि रिक्रुटमेन्टनि खोथा दंमोन बर' लाइमोनफोरनि बिथांमोनहा आलादायै जोङो बेवहाय जिहेतु अग्निवीरआ मोनसे डिफेन्स लाइननिफ्राय रिक्रुटमेन्ट जादों अनगायै आसाम पुलिसआ एनडिएफबि बिथांमोननि एक्स केडार्सफोरनि थाखाय 2% खथा दोनदोंमोन आरो बिथांमोना बे कमिटमेन्टखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव जे आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जानांगौ दं बिदियाव बिथांमोना बेवहाय नोजोर लाखिनानै मोजाङै मावगोन होननानै खोथा लाखिदों आरो जों दाबि खालामदों जे पारामिलिटारि फर्स इन्डियानि जे सिआरपिएफ सिआइएसएफ गुबुन गुबुन बिएसएफ बायदि गासै माने होम डिपार्टमेन्टनि जे पारामिलिटारि पुलिस फोर्स बेवहाय स्पेशल रिक्रुटमेन्ट खालामनांगौ होननानै जों बेवहाय आरोबाव रायखांदों आरो गुबैयै जि माने पेकेजेसफोर दङ स्पेशल पेकेज सायाव दिनै जिहेतु माखासे प्रजेक्टसा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एप्रुभेल जाबाय आरो बिथांमोना बिनि सायाव माने आपडेट होदों बे गासैखौबो मावफुंनायनि लामायाव दिनै बिटिआर सरकाराबो बिथांमोननिफ्राय हानि स्टेटासनिफ्राय लानानै प्रजेक्ट प्रप'जेल आरो डिपिआर बिथांमोना बेखौ गथायदों आरो बेवहाय भारत सरकारा मदद खालामनानै बिथांमोना जाफुंसार होनायाव माने जि डिपार्टमेन्टफ्रा बेयाव लोब्बा दङ बिथांमोना बेखौ नारसिननायखौहाय खम खालामाखै बेखौ माने जयेन्ट एडिशनेल सेक्रेटारि बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे जिखिनि संबिधानिक माखासे बाथ्रा जेरैहाय कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिल्स मोननांगौ बिथांमोना बेखौ जिहेतु माने एट प्रेजेन्ट एमसिसि जानानै दं आरो गभर्नमेन्टआव जे एमेन्डमेन्ट फैनांगौ दङ जेरै बिटिआरनि जे एरिया बारायनायजों लोगोसे बावहाय कनस्टिटुवेन्सि बारायगोन मेम्बार्सआ बारायगोन 46 निफ्राय 60 मेम्बार्स जागोन आरो बे एमेन्डमेन्ट प्रसिडिउरा 125th जे सिगांनि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल दंमोन बेनि सायावनो सोजाबनानै बे एमेन्डमेन्टआ फैगोन आरो बे भेरि माच क्लियार आरो नेक्स्ट बावहाय लोगोसेहाय बिटिआर एकर्डजों गोदान साबजेक्ट्स इनक्लुड जानांगौ बेबो दिनैनिहाय बावहाय बिथांमोना रायखांदों जे बियो भेरि माच क्लियार अलरेडि इट इज माने इन प्रसेस जे एमेन्डमेन्टआवहाय आरो नेक्स्ट मोनसेया जाबाय जे जोंनि जे बावहाय डाइरेक्ट फाइनेन्सनि खोथा सेक्सुरेल काउन्सिल्सनि थाखाय आर्टिकल 280 बेलायावबो बिथांमोना बे कनस्टिटिउसनेल मेटार्सआव एमेन्डमेन्टआव माने गासै इनक्लुड जागोन आरो बे खोथाया स्पष्ट जादों जे बिथांमोना बिनि सायाव खामानि मावबाय आरो बेखौ नेक्स्ट गभर्नमेन्ट जेब्ला माने सेसन जागोन बे समाव माने बिथांमोना रेडि टु प्लेस बेबायदि मोनसे पजिसनाव बिथांमोना जोङो रिप्लाइ होदों दा बेनिखायनो दिनैनि समाव जों सानो जे 6 दानावहाय जों बे जयेन्ट मनिटरिं कमिटिया जिरायनायाव जों बाहागो लानानै मिथियो जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोनहाबो इन्टारेस्ट लादों आरो जोंबो नारसिननायखौ खम खालामाखै मानोना इमप्लिमेन्टेसना जिखिनि आद्रा दंबावो बियो 100% जाफुंनांगौ आरो बर'फ्रा बिसेसके जोङो जोंनि बिटिआरजों लोगोसे आसाम नाङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो जिहेतु बावहाय समस्ति दानाय जायाखै बावहाय दाबो भिलेज नटिफिकेसन जायाखै बे एमसिसि जोबनायनि उनाव सरसा एबा बेहाय सावरायनानै थि खालामनाय जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बिबान लादों आरो बिनिखायनो दिनै जोङो फोथायो जे बिटिआर एकर्डजों आरोबाव जोङो जौगा फारसे थांनो हागोन आरो गोबां बेवहाय जे फसंथाननि खोथा बेयो गासिबो माने गोबां एडमिनिस्ट्रेटिभ प्रसेसआव दङ आरो बिनिखायनो दिनै जोङो आसा खालामो जे भेरि माच माने इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव गोबां खामानिखौ जोङो एसे स्पिडि मेनाराव गोख्रैयै बेखौहाय माने भारत सरकार आसाम सरकारजों एबा जोंनिफ्रायबो जोङो नारसिननानै जोङो बेखौ मावफुंनायनि थाखाय जों राहा लानायखौ खम खालामनाय नङा आरो बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि अफिसियेलि प्रेसार होनायखौ जोङो लालांबाय थागोन आरो बेजों जोङो जाफुंसारगोन होननानै मिजिंथियो बिथाङानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव वाइ बिथाङा दिनैनि बे जिथु जयेन्ट सावरायनाय बिनि बागै जोंनो गोनां बाथ्राखौ बुंथिबाय साबायखर नोंथांसिम गोजोन्थों